बे समाव आसामनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब आसाम सरकारनि बानजायनायाव खुंफुंगासिनो दङ एडभान्टेज आसाम 2.0 इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार सामिट 2025 सानैनि हाबाफारिजों 25 आरो 26 फेब्रुवारियाव गुवाहाटी नोगोरमायाव खुंफुंदों एडभान्टेज आसाम 2.0 इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार सामिट 2025 खौ बे हाबाफारिया दिनै नैथि सान आरो दिनैनि नैथि साननि हाबाफारियाव मिरुनि मन्थ्रिफोरजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो बाहागो लादों बेजों लोगोसेनो बे एडभान्टेज आसाम 2.0 जुथुमायाव दिनै भारतनि मुंदांखा दारिमिनगिरिफोरा बाहागो लादों नंगौ रिलायंस ग्रुपनि मासिगिरि मुकेश धीरूभाई अंबानी टाटा ग्रुपनि आफादगिरि नटराजन चंद्रशेखर आरो अदानी ग्रुपनि गायसनगिरि आरो मासिगिरि गौतम शांतिलाल अदानिया बाहागो लादों मख'नो गोनांदि रिलायंस ग्रुपनि मासिगिरि मुकेश धीरूभाई अंबानीया बे जुथुमायाव बाहागो लानानै आसामाव माखासे जौगाथायफोरखौ गायसननायनि बाथ्रा बुंदों जेरै आसामाव मोननै बाय'गेस गायसननाय मेगा फुड पार्कखौ आबाद दिहुनथायाव दाजाबदेरनाय डाबल रिलायंस रिटेल प्रेजेन्स आरो 7 स्टार ओबरय हटेल लुफुंनायजों लोगोसे बैफोराव गासै 10,000 सुबुंखौ साख्रियाव थिसननायनि खाबुफोरखौ सोरजिनायनि बाथ्रा बुंथिदों रिलायंस ग्रुपनि मासिगिरि मुकेश धीरूभाई अंबानीया गुबुन फारसेथिं टाटा ग्रुपनि आफादगिरि एन चंद्रशेखरा आसामाव मोब्लिब बिथिङाव गोबां रां थिसननायनि बाथ्रा फोसावदों बेबादिनो अदानी ग्रुपनि गायसनगिरि आरो मासिगिरि गौतम शांतिलाल अदानियाबो आसामनि जौगाथायनि थाखाय 50,000 कोटी रां खरसा खालामनो बाथ्रा बुंथिदों बिथां गौतम शांतिलाल अदानिया बुंथिदों दि आसामाव बिरखं गाथोननिफ्राय लानानै लामा मावथांखिसिम अदानी मावथांखिया जेरावबो खामानि मावगोन एर'सिटी सीजीडी सिमेन्ट आरो गुबुन गाहाय बिथिंफोराव खामानि मावगोन होननानै बुंथिदों गौतम शांतिलाल अदानिया साननायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससी रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माब्ला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 910132584 आव सोलोंनो हागोन